दं बेयाव नाया नै एवबायलै लोगोफोर दिब्लायनि ना नै हायबाय नैबे ओंखाम दो लामाया हाजोनिसो गामि एलेखानि लामा मा होनबावनो आरो गामि एलेखा माने हाजो बायदि हाजोथ' नंद्राया बियो हाजोथ' नङा हाजोद्राय नङा बियो हाजोआव गोलैयो बियो गारियाव खालामबानो जुदुरलांखायो थाखायबाय आरो प्रब्लेम जानाय नंला प्रब्लेम जादों खावसे बारा नङा इसेल' मथा मथि 20 थाखानि थाव 20 थाखानि औ लामाबो मोजांथार बारा गाज्रिबो नंद्राया खुनु प्रब्लेम जायाखै बेयाव जुदि पार्क खुलिना नांगौबा ना नोङो दिब्लाय बिल बेबो फाथ्था मोननाय नङा माने जायगायानो ओरैबायदि मोजांखा मबाइलाव इसेबां माने देखायनो हायाखै आंनाथ' केमेरा गैया नालाय मबाइल केमेरा नालाय इमान माने मोजाङै खेबनानै देखायनो हायाखै जानो हागौ नायसाबदो आरो ना बेखौ गाज्रि मोननाङा नायसाबदो ओमफ्राय जे केमेरा बायनो फैसा गैयाबा बयबो अनबासो जोंबो केमेराखौ बायनो हागौमोन केमेरा गिदिर जाबाय बे थाइसेबो दाबो मोनजायाखै खरसा जागासिनो दं खरसाथ' खरसा जायगा देखायनो थांबानो बहुद खरसा जिउआ मोजां फुख्रि जोंनिनो नैबे फुख्रियाहाय खिन्थु बेयाव जोंहा थला जों ओरै बैखौ देखायनो बे मेघालयनि लामा बायदि जाजोब्बाय ब्रा मबाइल केमेराबाबो सामसुंनि केमेराखा एसे क्वालिटिया मोजां फैयो गाज्रिद्राय फैया बेबो खम दामनि मबाइल नंद्राया ना नङा एसे साइजनि जायो नायथावनाय जानो बेखौ नैबेबो फुख्रि मोनसे बेबो जोंनिनो रुमाव लानाय आरो बेबो ओमफ्राय बेखौ दिन्थिथ'ला बेनि नाखौ माने दासो गोदान बानायनाय बुङा एबारसो हगारदो बेखौ जंलि मंलि जोबदे लामाया लोगोफोर नै बेनिफ्रायनो स्टार्ट नायदो दा माइ गायबाय दै राननायखाय एकदमबारे सिम दा नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ दे नोंथांमोना थ' नायलांबाय थादो जायगाया स्मार्टखा एकदम सुन्दर गोबां नायनो मोजां जेरै मबाइल केमेरायाव इमान मोजांबो नुवा जानो हागौ ओरैनो रियेलाव जोबोद मोजां नुयो आरोना कभार खालामनो हाया नालाय केमेरायाव जों बेसेबां गोजौ दं फुख्रिया बेसेबांबा गाहायाव ओरैजाय नैबे लामाजों थांनांगौ बेसेबांबा गोजौ दङ नैबे दुब्लिजों समान आरो फुख्रिनि गाहाया नै फुख्रिया गोगोम गिदिरखा लोगोफोर एकदम ओरैबो बे दै राननायाव माइ गायजोब्बाय आरोखि ओरैजाय ओमफ्राय दा ना हमनो नैलाय नै माइ गायबाय दा दै रानबाय नालाय ओमफ्राय बैथिं मेचिन सालायगासिनो दं ना हमनो थाखाय बे मेचिन गोमागासिनो दं आं नोंथांमोननो देखायगासिनो दं नायलांबाय था नायलांबाय थाबानो जाबाय आरोखि आयौ थुख्रिया उल्था जादों एसे गोगोम गिदिर आरोना बेयाव बिसोरो 7 लाख 10 लाख बिदिनि ना हगारो आरो खावना एकदम मबाइलाव फिसा ओमफ्राय गोगोम गिदिर आरो बिसोरना बिजनेसा नाजों जायो नाजोंनो नायानो बिजनेस बिसिनि आरोखि ना खबाइला आं खर' लान्था थाखाय थबसे गानदोंमोन आङो एसे गुसुआ देखालायगासिनो माने खावसे थेबाय आरो ओरै थेनानै ओरैजायखौ हमग्रोनोसै ओमफ्राय दाहायफोर बा गाबोनफोर
खनसेयावहाय बिथिंनिखौ उल्था दै लांफिनगोन आरोखि दैखौ जों गिदिर बिथिंजों हायो बिथिंजों जायो आरो बिनिफ्राय आं दाख्लै दहाय फार्स्टआव दाखालि आं दा होदेरगोन र' भिडिअखौ ओरै फारसेनिया बेयावबो आरोबाव बेयावबो खमाव 5 बिगासो जागोन फख्रिया ओमफ्राय समान नङा आरोखि खहे खथे नैबाव बोरि थालायबाय बिदिसो आरोखि नै गोगोम दा नायाबो दहाय मोनबायमोन फानहरबायबो खोमा लांबायबो खोमा दहाय मोनदोंमोन गावसोर आंनाव भिडिअ कल खालामनानै देखायहरदोंमोन गामिनिखा आरो ओमफ्राय फिसियो आरो बिदिनो सानै साथामजों नाङो खायसे ना हारसिंबो दङ नायबानो जाबाय ना मोनबा नाखौबो आं दिन्थिनो नाजागोन ओमफ्राय नायाबो गोगोम देरोलै बियो दिप्लाय एरिया नालाय दिप्लाय पार्कआथ' एसे थांबानो मोनहैबाय लामाजों बेथ' जेनेबा सिङाव भिथोरावसो हाबबाय जोङो आरो ना बा बियो थ' भिडिअखौ नायलांबाय था नाखौ नायलांबावदों ओरै ओइथिंबोथ' नायलां ओरै थांला मेचिन सालायगासिनो दंना मथा मथि गिदिर आरो 10 लाख गाहामनि ना हगारनाय होनबा साननानै नाय 6 लाख 10 लाख 5 लाख बिदिनो हगारो आरो खमबो 3 लाखनि हगारो बैथिं एसे फिसा दङ नालाय बे फिसा फख्रिया मोनसेल' नङा गोबां दङ फख्रिफ्रा नायानो बिजनेस बिसिनि गोगोम गिदिर खुवा दङ दासिमबो नै दै नालाय दा बुंसै जोबोद गिदिरलै माबायदि आसरित गोगोम लाबबो थायोनो बे बिजनेसआबो गाज्रि नङा रोंनांगौसो बिदि बिजनेस मावनो खिन्थु आं रोङाखै आं रोंनाय नङा आरो नानि बिजनेस मावनो थाखाय अ माय गड फैनो बादोंमोन आं ओरैजाय दै सिजानो गिनानै जुथा गाननायखाय हाब्रु दंना ना सारनानै बान्दो आरो बै बान्दो बारनानै आरो बाव फख्रि एकदम नै फख्रि मालिकआ बिसिनो खय लाखनि हगारदों बाव देलाय खिथालाय 9 लाखनि हगारदों बेयाव नाखौ 9 लाखनि औ ओमफ्राय बै मोनसेयावलाय बे मोनसेयाव 10 लाखनि ओमफ्राय बै मोनसेया बेयाव 3 लाखनि बै एसे फिसा ना ओमफ्राय नै दहाय माबेसेनि दं बेयाव नाया नै एवबायलै लोगोफोर दिब्लायनि ना नै हायबाय नैबे ओंखाम दो मैयानि ओंखाम एसेल' बावनो गोदान सफैगासिनो दं आरो ओमफ्राय आं जानाय नङा रजा नङा जायो हर जाबाय जाथ'बाय जों जागोनसै फख्रि गिदिर नाबो जानाय नायसै ना ओरैनो जाबाय थायो दिनै भिडिअ जानानै देखाय जों जागोनसै दे होमबा लोगोफोर जों जाखांबाय लोंखांबाय एसे लाबाय आरो जानुवारिनि लायाखै खिन्थु बेखौ आं भिडिअ'थ' एसे उसुबिदा जायो नालाय दिनैनि भिडिअखौ बेयाव फोजोबसै नामा गाबोन ना बै फख्रि मोनसेखौ बे फख्रि मोनसेखौ देखायनोसै बे भिडिअ मोनसेयाव देखायनोसै बेखौ बे मोनसेयाव नैबे दिनै भिडिअआ गोलाव जासिगोन ना लाइक खार' शेयार खार' लोगोफोर जोंखौबो मोजां नायबान बिथांनि रायलायनायखौ एसे बर' माबा जानो हागौ बिथाङा गार'सो निगो सांमा आं माबानिसो लन्दनाव थायोमोन ना एसे लेक्सारा बारा जाबाय जोंना जायखिजाया भिडिअखौ दोनथ'नोसै ना दे बाय बाय दे